Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' आं दिनै जानायाव लादों पर्क फ्राइड राइस ओमफ्रायो ललिपप ओमफ्राय लेबु पियाज थाइबें थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' दिनैबो जोबजासिम नायलांबाय थादो chicken lollipop
जाखांबाय आङो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै थ' बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन